आयौ आबैया जिरायगासिनोसो मा खालामदों मा खालामदों आबौआ थांखो आबौआ थांखो लाफाया गैला ना आबै लाफाया गैला बन लायदों नामा आबौआ बिनाननि हाबा जानो नागिरदों ओमफ्राय बिनान आयु टिम'थ'आ लांनांगौलै आबै एसे लांनांगौलै आंहा सावजानो दा बायदियाव मोनोसो टिम'थ' आं मोनबाय सानखाथारदोंमोन आबैनाव टिम'थ' दंमोनलै होननानै सावजानो जा मोजां मोनो आं बे टिम'थ'खौ नोंहा एसे लाखिदो नों जाफेराखैना होमबालाय एसे लांसैलां दा मोनायाव सावनानै जानो आबैखौ बुरैसिन नुसिनबाय बेसेबां जाखो आबौआ दासो थांदों टिम'थ'आ दंबावोना आबै दाखालिनिफ्राय जागासिनो आरोना दाखालिनिफ्राय जागासिनो आयु नै जा दङ बिफां बरहाना बियो गोदो जोंनाव थानाय बायदि बैलाय मा जिनिस बेयो बैयो दुन्दिया बिसिना माथो जेबो गैला हनै लाफाबो गैला माबो गैला ए लाव बायदिसिनासो थासिगोन होनबा जुखाम बायदिसिनासो लाफा कफि दंजोबोमोन गय बिफाङालाय सोरनो हरखो नै आबौ फैगौदां गारां खोनाबाय आं आबौ फैगौ आबै ओइलाय आबौ ओइलाय बन ए कम्बलफोरखौ लामनानै जायो एफाराब मोजां सान्दुङाव नालाय गोरसि रानो नोंसिनाव सान्दुङानो दङ ओइलाय आबौ ओइ बनसो लायदों बालाया बनसो लायदों मानसिया बनानो बेल' आरोना आबै ओइ थाथ'दो मा होनो मालायबावनो हाबाया ओमफ्राय मालानिफ्राय गाबोननिफ्राय ए जेबो मावनांहैयाखै नोंस्रा मा मावनांगौ गाबोन मैगंफोर हायो एफाराब बुरजा नङालै एसेल' सावजानो जा मोजां मोनो आं सिफ्लेनो ओंखामबो सावजाबाय थायो ओंखाम मानसि फैदों ना दाबो गोजान गोजाननिफोर फैखाबाय मालफोर फैनायफोर आङो देवलाव जायखिजाया साननैसो जायोबा फैगोन आरो नोंसिनियाव थांग्रोनोसै देवला 14 थारिखआवनो आं दा थाना आदैनाव ओमफ्राय फरिखालाय मालासै गाबोननिफ्राय आबै मोननि सिथ्लाखौ जा फसायो आं माबाना हाया जोंनाथ' हाद्रि बालाजोब नोंसिना मोजांथार बोरैबा हामा हानि ना नोंसिना हामा हानि नोंस्रा थान्दाबावसो जोंनाथ' सेस फागुन सैत्रआवथ' लाजाया गुदुं दुंहाव जाजोबो मा ओंख्रि संना जाखो माबासो कफि गोजासो दुन्दिया नै ना दासो बोथोरानो गैबावलासो दुन्दियाना कफियाना बैलाय ना कफिया टिम'थ'आ नों फानहैयो टिम'थ'खौ फानहैबानो जायो बायोथ' लाफाया गैलानो हनै आं लांबाय थाग्रा आयु खम लाङोमोन टिम'थ'खौ फानहैया नों थाब लायदो होनदां देवलाव अखा हाग्रा बुरजा दं देना देवलबा दावराव दावरावसो जायोना साननैल'खौलाय माथोब्रा 7 दिन गाहामबासो बोरै जानोमोन फैसा गैयामोन ए बन गैलाथ' हनै गैला बेल'सै